आयं बेरे मोदैनि केमेरामेना आयंखौसो मोनबाय माने आयंनि बुरिया बेनो दे गाइस ना आयं बेनो दा औ बेनो औ खुन्दुं होनो बर'आव ना बर'आव काति गासानि हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो गिबियावनो आंनि इउटुब चेनेल नागिर नोंथांमोनखौ दा बे समाव दंफैयो आं गुफुरनि सिङाव थानाय गोजोन फोथार गामियाव माने आयंमोननि न' आरोना बे आयंखौथ' सिनायखागोन गोबां मानसियानो मानो होनोबा बे आयंनि मुङानो जाबाय बेरेमोदै आरो आयंआथ' बर' फिल्माव थाखायोआनो मानो होनोबा आयंआनो जाबाय बेरेमोदै माने अरिजिनेल नेमा बिनन्द मोसाहारि आरोना माने आं आयंनि न' दंफैयो दे आयंआ बे खनायाव दङ बेनिफ्राय दसे उनाव नुजागोन दा आयंमोननि न' खाथियावनो एकदम एल पि स्कुल दं आरोना ने आयं एकदम नै इयाव एल पि स्कुला नैबेनो लोगोफोर आंबो बेलासि जानायखाय साना थांबाय आरोना सोनाबा दोबैलांबाय बङाइगावथिं दोबैलांबाय ना आयं दा आयंजों आंजों ओरैबायदि मोनसे रिल लानायदो आरोना नोंथांमोन नायबानो जाबाय इन्टारेस्टबो जागोन बेनिफ्राय आयंजों लागासै र' आं खेबनोसै दे गाइस आयंजों आंजों रिल लानाया जाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आयंनि फाला आयंआबा माबायदि बानायगोन रिलखौ बुंनो हाया एकदम फान्टास्टिक आरोना ने आयं दा आयंमोननि न'आ नैबेनो लोगोफोर माबे मोनोमोनलाय आयं गोजोन फोथार ने आयंमोननि गामिया गोजोन फोथार लोगोफोर नै आयं बेरे मोदैनि केमेरामेना आयंखौसो मोनबाय माने आयंनि बुरिया बेनो दे गाइस ना आयं बेनो दा बेनो नै आयंनि बुरिया ओरैबायदि माने बोराय बुरि अनलायलायो आरोना केमेरामेन गैथ'आबा आयं बुरिखौ खेबना होयो ओरैबायदि आरोना जायाखै ससे दाननांगोन दानै खालाम बेखौ दाननांगोन दे नै बिनिफ्राय लानानै अनै गावखौसो नुयो बे नङा बेखौ दाननांगौ बेखौसो दाननांगौ माने आंनि फन रायलायबाय थानायाव माने आथिं फेब्रब खालामना होनायनो ओरैबायदि माने बुरिखौसो केमेरामेन खालामबाय माने मोजां मा लागोन आयं मा लागोन मा फिथाइ थाइगिर फिथाइ लायनोसै ना जों ओमफ्राय थाव गोथां लायनोसै थाव गोथां ओमफ्राय खाथि गासा सावनोसै आरोना आयंमोननि गनबो दाननांगौमोन आयंमोननि दुब्लियावनो होख्लायनोसै उफाय गैया नायबा जाबाय आरोना लोगोफोर बेनोसै जोंना मा बुंनो सानो आयंआ मा बुंनो सानो बे खाथि गासानि खाथि बिहु होनोमोन आरो खाथि बिहु ना बर'फ्राबो खाथि बैसागु आरो बैसागु बिहु होना बैसागुआ मोनथाम नालाय मोनथाम रोखोमनि ना कार्तिक बिहु माग बिहु आरो बैसाग बिहु बैसागा जोंनिया गाहाय जाहैबाय मागोआव जाहैबाय फिथा सौराय जानाय नैबे जाहैबाय खांगालनो माबाया दा कार्तिकनिया खांगाल बिहु खङालि बिहु होनो आरो हारसाफ्रा खङालि बिहु जानाय गैया थारमाने ओरैहाय माइ मोनहां फिसा फानहांहां माइयाबो मोनजाबोखै आरो ओरैहाय बाख्रिनाबो जोब्बाय नैबायदि थ' होमबा जोङो आयंजों जों कार्तिक बिहुखौ फालिनोसै फालिबाय माने बोसोरफ्रामबो फालिखायो नै जासिगोन नै होनसैनो जों एकदम एबार थाइगिर लायसै ना आयं आयंआ नै बनखौ माने औवाखौ दान्दा आयंआसो फोरोंबावबायलै बर' गुबैखौ दा थाइगिर लायनोसै दंखाय दान्दा मा होनदों आयं नोंसिनि बारि आं खुलिनोसै नामा खुलिनो दे लोगोफोर आयंमोननि न'आ नैबेमोन नामा गोदो नैबेमोन नै न' गाहाया ओमफ्राय लामाखौसो थाहैबाय आरो ने थाथल'सैलै नै माथो पस्ट गंसेबो लागायखानाय दं आयं थाफैनोबा थाफैनोनो हायोना ओरैबायदि मैखुन बेरदों नैबे बेरहांदों मैखुना नैबे गाहायाव नैबे रानबायसो नामा बोरै मोनसेया दाउ एरदोंलै रानबायथ' आरोलै सान्दुं नांबायना बे नै बिनि थाइगिर बिफाङा लोगोफोर ओरैबायदि माने आयंजों आंजों नागिरबाबो मोनाखै आरोना माने ओरैजे फैयाखै एकदम अबावबा नायगासिनो आयंजों आंजों आयं फैद' एलाय आयंआ दान्दा लाना फैगासिनो गैला नासो गिदिंना थांफिनसिगौ नामा गोजौआवसो माथो थाइबेसे लागोन थाइसे थाइनैयानो थैयोना गोदो जों थास' बिथ'रिजों जाखाबायना आयं मेरला दं दे
ए फोरानल' र' आइ बे नङा नङा फिसाद्रायलै बियो नैबे ना लाबा हानला बां र' आइनि थाइगिर होनायखौ फुनो दे देन्जार गोरा खर' मिनिबो थांबाथायलै आयंखौ हाननायखौ ओइ दालाय मानो गोग्लैसैसो र' बोरो ओइलाय दिस इज एनिमेल प्लानेट एनिमेल प्लानेट ना माबा एनिमेल आपेल एनिमेल मा 11 आपेल एनिमेल प्लानेट सिम थांलाबायदों थोद साला मानो बिथिं हरबाय थायो फैबाय गाइस एकदम थाइनैल' लाबाय जों माने बारा सावा मोनब्रै मोनबासो सावगोन ना आयं बेनिफ्राय जों आयंनि न' फारसे थांगासिनो थाइगिर फिथाइखौ लानानै बेनिफ्राय आयंआ औवा दानबावगोन होनदों नामा औवा दालाय मानो होनोबा जंफार खालामनानै सावगोन ना ने ओमफ्राय दखानाव माबा लायबावगोन थाव गोथां लायबावनोसै फुरा आयंजों आंजों बेरायदिंलागासिनो मैयानिफ्रायनो आंखौ गारनानै हारसिं हारसिं दानदों नै आयंआ एकदम बिदिसो सनसै बै माबाखौ थुनसै थुसिगोन थाइगिरखौ जाबाय जाबायनो थ' आयु नै मालाबानो दानखांबावबाय मोनथामल' सावनोसै मोनब्रै बैयाव मोनसे माबा दंखायो ए दंखायो दा थाव लायबानो जाबाय दा थाव लायबानो जोब्बाय आरो सानजों लायगोन नै जंफार खालामदोंमोन आरो ना आयंआ ओमफ्राय बे थाइगिरखौ माथो माबायाखै ना खालामथ'आ आयंमोना आयगावसो आयंनो थाइगिरा दाना लायसै थ' गोजान थाबायलै लामा अन्थाइ गोदान होदों नै लामाया सिदा नङा लामाया सिदा नङा नामा सिदा माने समान नङा आरो समान नङा नै लामायाथ' अयथासार सिदा नाहरलायनो हा अयथासार सिदा लामायाथ' सिदाखा एकदम नैबे समान जायाखै आरो दिनैसो खोदों ना दिनैसो अन्थाइ लामा मैयानि बे गुफुर गुफुरा ओमफ्राय नैबे एसे गोसोम दिनैनि एकदम नै आयंमोननि दुब्लिबारिया नैबेनो लोगोफोर अबेमोनलाय खोन्थाबावलाय खनसे नैबावदो ना दा आयंआ नै गोदो मानाय माबायदि बिफां गायनानै दोन्दोंमोन जा बरिया नुखाबाय आरो लामाखौ न'जों माजों बर' गामिनि नेचारेल नुयो आरो आयंखौ थिनदोंमोन नै थाइगिर दाननो आयंआ बावबाय ओमफ्राय नै दाननोसै आयंआ थाइगिर बिखङा खंबा बर' नेचारा फंबा बिदि बिदिनो होनदों आरो आंथ' जेनेबा आंथ' बोरायबो नंला आयं दे दानदो हैलाय थाव गोथाङाबो ना थारमाने गोदो बे साखि गैयामोन ना बेखौनो लागायोमोन ना बे हानि साखियाव बहुद हाजार बोसोरनि उनावसो माने बेखौ मानसिया माबा जादों गोदो खिन्थु बेनोमोन आरो साथिया आरो बे पबित्र बै माबाया आलारि साखि फाना होमबा माबायाबा बानायग्रायाबा दुगैनानै बानायाखै खिना खिथु सुना सुवाखै बे हाथायाव फाननाया बे जाहैबाय पबित्र एकदम थाजा मिथिंगायारिनि सम्पद बेजों बे जाजाया नाथाय बेखौ खर' लोबोमोन गोदो हिनजावफ्रा माने बे साबोन गैयामोन नालाय गोदो बेजोंनो खर'खौ खानाय लोबो आरो माने खर' लोबो आरो गोदो मानसिया ओमफ्राय खानायाबो गोलाव जाना होयो होमबाना फिस्लाखाय नामा फिस्ला सेम्पु बियो सेम्पुखाना फेंफोना ओंखारलायनोसै आरो ओमफ्राय दा माने सेम्पुआ आधुनिकआव ओंखारबाय नालाय बायदिसिना ओंखारनायखायनो सेम्पुथे बेखौ नायफिनला दा जों आयंजों आंजों एकदम दखाननिफ्राय थाव लाना फैखांनाय लोगो लोगोनो दुब्लिबारियाव फैबाय ना आयं नै सावनोसै आवगाथि खुलिनो हायाखैलै माथो नै खुलियाखै दा बोरैबा सोनाबा बेना हमलाय देलाय बोरै खुलियो दे नै बा ओरै खुलिनो थिनदों
कम्पानियाबो कम्पानि बानायो नालाय ब्रा गेवहांदों गेवहांआखै र' सिखार लाबाखै सिखार लाबाखै सिखालाबाखै र' सिखालायनो नामा सिखालायनोसै सिखासो लायनांबायलै जों लायलांलायबायलै नै बाबा गाबफ्लांगौ हनै बेदि दोनना बरिया बिदि सिदा नैबे सिखाया मोजां दोनलाय जागोन दे नुखादों एबार आयंआ लुसिगोन आरो दे दा थाइगिराव नै ओमफ्राय आवाना फुनदोंमोनलै आवा थाइगिर बिखुङाव डाइरेक्ट बावनो जरासे होखानोसै थाव गोथाङाबो माने आखिथों जाबाय माबा जाहैबाय गोथार दखाननिफ्राय लायगोदान थावाबो लायगोदान लोबा आं लाथ'नि बेखौनो लाथ'दो ओमफ्राय जों दा खुन्दुं आवाखौ होनोसै दुबबो लाबोखाबाय आवा खुन्दुं आवा खुन्दुं होनो बर'आव ना बर'आव आवा खुन्दुं होबाय सोमबाय माने गोदो राजाफ्राबो बेजोंसो माने नोगोराव राजानि राजधानि नोगोराव बेबायदि सौखायोमोन आरो बिदि सौमोन ना माने कारेन्ट गैयाबा खोमसि खोमलाव ना खोमसि खोमलावमोन नालाय बेजोंनो बे थाव गोथांनिजों थाबोनो देरबोनो आरो इन्दि माबाजों इन्दि बेगरा बेखौ फेरेदोमोन मोसौजों फेरेदनानै बेजोंनो थाव गोथां बानायनानै माने माबा खालायोमोन आरो थाव बानायबाय नालाय बेबायदियाव सावबाय आरो काति गासानि होबायानो दा आयंजों आंजों सावखांनानै बोर बिबाय आइ बिमा लोखिनाव बेनिफ्राय जोङो आयंजों दसे बावनो थानानै आयंआ लाइभ होयोनो ना आयं लाइभ होयोनो फेसबुकआव आयंनि फेसबुकनि नामा मा नाम होनदोंमोनलाय बेरेमोदै मोसाहारि ना आयंनि फेसबुक पेजनि नामा जाबाय बेरेमोदै मोसाहारि लोगोफोर सोरबाफोर फल' खालामबा थांबानो जाबाय नायनो हागोन लोगोफोर नै दा आयंमोननि बारिया बेनो ओमफ्राय लामा मोखां नैसिनिजों दहाय थाबायलांनाया आयंआ माने लामा मोजां थाबाय अन्थाइ गोजानाया नैबेनो आरोना लोगोफोर ओरै मोनब्रै मोनबासो सावबाय दे गोजा बैथिं गोजा दं लोगोफोर बेथिं सावबाय एसे एनै दा बेनिफ्राय आयंजों आरो लाइभ होबावबाय नै दे